बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार रादाब पान कार्ड बाहायगिरिफोरनि थाखाय बे गोनांथार रादाबा थाबैनो जागायनो थांगासिनो दङ पान 2.0 नंगौ थाबैनो जागायसिगोन पान 2.0 बे बाथ्राखौ फोसावनानै होदों मिरु सरकारा गोजाम पान कार्डफोरखौ गोदानै आपडेट खालामफिननांगोन नोंथांमोनहा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव केबिनेट कमिटि अन इकनमिक अफेयर्सआ इनकाम टेक्स बिफाननि पान 2.0 मावथांखिनि थाखाय गनायथि होबाय जाय बिथांमोनहा सिगां समाव पान कार्डफोरखौ आपडेट खालामाखैमोन दायो खालामफिननांसिगोन बेसेन नाङालासेनो आपडेट खालामनो हागोन नोंथांमोनहा नंगौ पान कार्ड बाहायगिरिफोरा गावबागावनि पान कार्डखौ आपडेट खालामनांगोन मख'नो गोनांदि पान कार्ड आपडेट खालामनायनि उनाव माखासे सुबिदाफोरखौ नोंथांमोनहा मोननो हागोन नंगौ थाबैनो जागायनो थांगासिनो दङ पान 2.0 खौ आरो जाय बिथांमोना पान कार्ड आपडेट खालामाखैमोन बिथांमोनखौबो आपडेट खालामनानै लानो बिथोन होदों मिरु सरकारा गोजाम पान कार्डफोरखौ आपडेट खालामनायनि उनाव गोदान पान कार्डआव QR क'ड थागोन जुदि नोंथांमोना गोजाम पान कार्डफोरखौ आपडेट खालामाखै थाबैनो खालामनो थियारि जादो मानोना थाबैनो जागायनो थांगासिनो दङ पान 2.0 बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार रादाब पान कार्ड बाहायगिरिफोरनि थाखाय बे गोनांथार रादाबा थाबैनो जागायनो थांगासिनो दङ पान 2.0 नंगौ थाबैनो जागायसिगोन पान 2.0 बे बाथ्राखौ फोसावनानै होदों मिरु सरकारा गोजाम पान कार्डफोरखौ गोदानै आपडेट खालामफिननांगोन नोंथांमोनहा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव केबिनेट कमिटि अन इकनमिक अफेयर्सआ इनकाम टेक्स बिफाननि पान 2.0 मावथांखिनि थाखाय गनायथि होबाय जाय बिथांमोनहा सिगां समाव पान कार्डफोरखौ आपडेट खालामाखैमोन दायो खालामफिननांसिगोन बेसेन नाङालासेनो आपडेट खालामनो हागोन नोंथांमोनहा नंगौ पान कार्ड बाहायगिरिफोरा गावबागावनि पान कार्डखौ आपडेट खालामनांगोन मख'नो गोनांदि पान कार्ड आपडेट खालामनायनि उनाव माखासे सुबिदाफोरखौ नोंथांमोनहा मोननो हागोन नंगौ थाबैनो जागायनो थांगासिनो दङ पान 2.0 खौ आरो जाय बिथांमोना पान कार्ड आपडेट खालामाखैमोन बिथांमोनखौबो आपडेट खालामनानै लानो बिथोन होदों मिरु सरकारा गोजाम पान कार्डफोरखौ आपडेट खालामनायनि उनाव गोदान पान कार्डआव QR क'ड थागोन जुदि नोंथांमोना गोजाम पान कार्डफोरखौ आपडेट खालामाखै थाबैनो खालामनो थियारि जादो मानोना थाबैनो जागायनो थांगासिनो दङ पान 2.0